hamba Yesus-Kau, Kedai batraku ang sampram berjaga, hamba Yesus-Kau, Kedai batraku ang sampram berjaga. Selapa isi besok mau bagi kesejahteraan manusia sejati. Dan ini yang manusia jadi berhasil tenang dan itu ada konsumsi mereka. Wah, sebenarnya Pak.
सोरजिगिरियानो गासैबो जोंनो होदों। एसे मोजां आलो गोजोन एदिनबारे थासेयावबो इसोरनि अननायजों दोनजासेयावबो गांब्लानो लोंनो मोननाय जाब्लानो उखैब्लानो जानाय फिथाइ सामथाइ गोदै गोबाब नाथाय बे हिस्ट'रिया माखासे सैताननि गोजौ सोरगोनिफ्राय जोख्लायजानाय जाय लुसिफार इसोरनि बिरुद जानानै फैनाय दा बे सैताना बे आदम हेबानि सायाव इसोरनि एसे गिदिर अननायखौ नुनानै मेगन सानायफोर नेगेटिभ साबसे इसोरजों मोनसे दावहा नांनाय दा बेवहाय आदमनि खाथियाव फैदों आरो बुंदों इसोरा गमामा नोंसोरखौ मा थिनदों जों गोसोआव लानो गोनां मा थिनदों इसोरा दिनै साफ्रोमखौबो बे सांसारिक जिबनाव जोंखौ मा थिनदों आरो मा होनलांदों बे एदिनबारियावदि थानानै आलो गोजोन थानो मोन्दों माबोरै थानो मोन्दों बिसोरो इसोरनि बोसोनाव थानायखाय इसोरनि बोसोनखौ लानायखाय इसोरनि राव बायदि जिउ खांनायखाय बेयाव जुनारफ्राबो नेराखै आरो बिसोरो आलो गोजोन जेबो सैनांगौ गैयि बिसोरो थानो हादों नाथाय सैताना जेब्ला बिदि सोङो इसोरखौ मा होनलांदों बे गासै बारिनि बिफांनि बिथाइखौ जादो फांसे बिफांखौ बेखौ दाजा दिनै जों गासैखौ बावगारजोबनानै जों बै सैताननि दारस लब दिन्थिनायाव जेरै हेबेया नाजावदों बादि दिनैनि परिस्थितिया जोङो नुनो मोनो नाजावजोब्बाय बेबायदिनो मोनसे नाजावनानै बिखौ गारबाय सोरबा सोरबा बिसोरखौ गारबाय दाहा दोनखारलांबाय खारखोमालांबाय फिसा गथ' दं बेखौबो गारलांबाय मानो फैखो बेलाय बेनि गोरखङावबो सैताना हाबफैबाय दा होफिनोब्ला होनो हायोब्ला नोंसोरबा गोजोननाया फैगोन दरसि दरला खोमसि जायोब्ला मिथिखा सैताननि राजत्व बेयाव नांलाय खमलाय गोजोननाय जाब्लाबो खहाबनाय रावबो खहा थानो हाया हिन्जाव गोदानखौ आथिं सुना होगोन बेनिफ्राय
Hai Bahadur bina daban Boy ni bernihaya dina jaban Angga bertanya saseloi serga Angga bertanya saseloi serga Bahagi kurma Rekini bongsoफोर बिसोर जाहैबाय बाहादु महरै सफैबाय जोंनि बर'नि महर जोङो बेखौ बिसोरखौ हाबनो मोननाय होनना बुङो बाहादुनि दा बेवहाय बिदिनो